खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव 14 नं चिरांदुवार बियाबाव बिपिएफ राजखान्थि दोलोनि बे समाव मोनसे गिदिरथार जामख्ल'नाय थामहिनबा बिपिएफनि फिन आरोबाव 14 नं चिरांदुवार बियाबाव गिदिरथार खहा होनना बुंनांगोन जेराव दलफानि फरेस्ट बिपिएफ गुदि ब्लकनि गाहाय नेहाथारि बिरखांगोरा बसुमतारी बिथांजों लोगोसे गासै गं 12 नखरफोरा बिपिएफ दोलो नागारनानै इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जगदान जाफैदों जेराव बे समाव मख'नांगोन दि हाग्रामा महिलारि बिथाङा फैबाय थानाय जा बिटिसि काउन्सिल बिसायख'थि बेयाव बयनिख्रुइबो बांसिन मासि देरहानानै सरकार दानायनि स्ल'गान होगासिनो दं नाथाय बिनि सिगां बिपिएफनि मोनसे गिदिर खहा जेराव हाग्रामा महिलारि बिथाङा 14 नं चिरांदुवार बियाबाव आथिखालनि जा बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांखौ फेजेननायनि बाथ्रा बुंदोंमोन नाथाय बेनि सिगां हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि दोलोनि मोनसे गिदिरथार खहा होनना बुंनांगोन जेराव दलफानि फरेस्ट बिपिएफ गुदि ब्लकनि गाहाय नेहाथारि बिरखांगोरा बसुमतारी बिथांजों लोगोसे गासै गं 12 बिपिएफ सापर्टारफोरा बिपिएफ दोलोखौ नागारनानै आथिखालनि जा रनजित बसुमतारी बिथांनि ओनसोलाव जौगानायखौ मोजां मोननानै बिथांमोना बिपिएफ दोलो नागारनानै आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जगदान जाफैदों होननानै बिथांमोना फोरमायदों आरो लोगोसे बिरखांगोरा बसुमतारी बिथाङा फोरमायदों इउपिपिएल राजखान्थि दोलोआव फैनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआ फैबाय थानाय समाव सरकार दागोना रोखा आरो बिपिएफ राजखान्थिनि जा थासारि बे थासारिया जोबोरैनो गाज्रि होननानै बे समाव बिपिएफनिफ्राय फैनाय बिरखांगोरा बसुमतारी बिथाङा जोंनि खौरांनि गेजेरजों रोखा फोरमायो आरो बे समाव फोरमायनांगोन दि बे जगदान हाबाफारियाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी लोगोसे खाम्फा बरगयारी लोगोसे 14 नं चिरांदुवार बियाबनि एबा इउपिपिएल ब्लकनि आफादगिरि बिरदाव मोसाहारि बिथांमोना बे जगदान हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे गोबां बे समाव आथिखालनि जा प्रमद बर'नि दैदेननाय आरो गोजोन आरो खौसेथि बे गोजोन आरो खौसेथिखौ फोथांना लाखिनो थाखाय इउपिपिएल सरकारखौनो लाबोफिननांगोन होननानै बे समाव गुवारै बाथ्रा बुंनायजों लोगोसे आरो फैगौ जा बिटिसि काउन्सिल बिसायख'थि बे बिटिसि काउन्सिल बिसायख'थिया इउपिपिएल राजखान्थि दोलोआनो गोबां मानि मासि देरहानाय सरकार दागोन होननानै बे समाव रोखा फोरमायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों दानिया फैदो बिदिब्ला बिपिएफ दोलोनिफ्राय एबा बिपिएफ दोलो नागारनानै इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जगदान जाफैनाय गाहाय नेहाथारि बिरखांगोरा बसुमतारी बिथाङा बे समाव बिपिएफनि थासारि आरो आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोनि सायाव माबायदि बाथ्रा बुंनो जों बिथांमोननिफ्राय आबुङै खोनासंना लादिनि आङो बे दलफानि प्राइमारिनि सासे जेनेरेल सेक्रेटारिमोन बिपिएफनि दा बे बिपिएफनिफ्रायनो आं दिनै सार प्रमद बर'नि जे दैदेननाय बिटिआर सरकार जिबायदि जाफुंसारदों खामानि दा बेफोरखौ मोजां मोननानै दिनै आङो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय आङो गोजोननाय मोनदों आरो आं दा आंनि जेनेरेल सेक्रेटारि बिबानखौ आङो प्राइमारिनिफ्राय आङो थल्ल' बारग'नानै आङो दा बारबाय दा दिनैहाय नैबे जोंनि दलफानि बाजारावनो आङो जयनिं आं दिनै बिटिआर बे रोखोम खाम्फा सारनि दैदेननायाव आङो दिनै जयनिं जाबाय नोंथांजों लोगोसे साबेसे जयेन जादों दिनैहाय जयेनाव 16 जन बाद बाखि दंमोन बिथांमोना माने नेक्स्टआव जागोन होननानै खोथा होबाय 14 नं चिरांदुवार बियाबाव नोंथांनि नुनायाव माबायदि अबस्थायाव दं दा बिपिएफआ दाथ' आंनि नुनायाव मथा मथि लोरबां दं दाख्लै आं बुंदों सासे आंनि लोगो सोद्रोमा बिथांजों माने बिथांमोनहा लरग' थरग' जागासिनो दंखायो आं बुंदों नोंथां मा रोखोम जाखो आंथ' बुंदों लरग' नुगासिनो दङ होननानै आं बुंदों डाइरेक्टलि दा बेयाव बिथांमोनहा माने सिरि थादों आरो मोखां सोम जादों माने आंजों फिन रिप्लाइ होनो हायाखै आरो दा बेखिनि आङो माने फिसा नोंथांमोननि जे फिन होनांगौ दा बेखिनि आरो नोंथांमोना जे बेरेखा दोलोआव दं बेहाय बे समस्यायाव बिथांनि मावनाया माबायदि बिथां सार एम रनजित बसुमतारी मावनाय खामानिखौ आङो माने जेब्लाबो माने मोजाङै जाफुंसारदों आरो जाफुंनायजों लोगोसे दिनै माने सारा आरो मावलांबाय थागोन नैबेखौ आं आसा थियो आरो